हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरबाय लोगोफोर नै आं दिनै मोनसे ओंख्रि संनो नागिरदों आरोना गिबियाव जोङो पियासखौ एवना लाग्रोबाय दानिया जोंहा नैबावहाय खेरखायाव दङ लादाय ओमफ्रायहाय लादायखौ जों माजों एवगोन गायसिनो नायदो आरोना नैयावहाय जोंना दङ जाहैबाय थालिर फस्ला बेखौ एवनोसै आरोना आरो नैबावहाय जोङो सामब्राम गुफुर बानलु देना लाजोबखाबाय अलरेडि बावहाय पियासखौ एसे मोजां एवनानै फोमोनग्रोनोसै आरोना गेन्द्राद्रा नै एरनो नागिरदों बिथाङा लादायखौ होसननोसै दायो बानलुखौ दा होगोन लादायखौ होग्रोनोसै गिबियाव थालिर फस्लाजों बेखौ एवखांनानै दोनबाय नै आयो संख्रि एसे होग्रोनोसै आरोना लोगोफोर आयौ संख्रि दिबायाबो हैद बिदि गैया बेवहाय जोङो लादायाव संख्रिखौ एसे होग्रोबाय नै दायो बानलु होनोसै लोगोफोर बानलु सामब्राम गुफुर दंजोबो बेवहाय रिमोट लाजोब्बायलै नै बोरैबा साइसनो मानिफ्रायबा ओंखारनाय नै लादायखौ नायनोसै एसे खामख्रेमजोब्बायसो नामाथाय एकदम बुलथुनिफ्राय गनाय बायदि साइसआव गलाजोब्बाय आरोना फोराना रिमोट लाजोब्बायसो नै एसे खोबहाबनानै दोनथ'नोसै आख्रोमोन खामख्रेमलायबायसो माथो हालदै होनांसिगोन ना बरिया जाहांजों थाबा गायसिमोन नै दा एवजेननायावनो आरो दा मोनबाथ' माबायदि जागोनथाय लागाव दा हालदै होनोसै नै एसे मानि बुरजाखौनो होखानोसै होनोसै खोबहाबनानै दसे थानानै थालिर फस्लाखौ होनोसै आरोना आवलायजेनबाय नै हालदै होनानै साइज जाहांबायथ' संग्रायाबो थाइलेण्डआव संजेनना फैनायसो एकदमबारे सारायखौ थिखोदावलाबायनानै संनो हायो लोगोफोर दायो जोङो थालिर फस्लाखौ होनोसै नै एकदम कालारफुल जाखाबाय लागाव नोंथांमोना जाफेरदोंना जाफेराखै कमेन्टआव फोरमायहरनो हागोन थालिर फस्लाजों साम' लादायजों सेरदो लागाव एरदो कालारफुल ओंखारनायनि बेबाराव नुबाय मा साइसनि एरो लादायाबो गथा थालिर फस्लायाबो गथा मानसियाबो गथा उदैफ्रा नायगोनलै सनानि घरि गाननानै ओंख्रि संग्रासो नुबाय 30,000 382 थाखा घरिनि दामा होद हालदैया नांबावगोनदां नायलांबाय थादो लोगोफोर लोगोफोर खोबहाबनानै दोनदोंमोन आरोना दायो नायनायसै माबायदि जाखो एसे बरिया जाहांजेनबाय आरोना नै गाइसमोन हालदै होबावनांगोनलै एसे गुफुरसो माथो दाबो नै हालदै एसे होबावनोसै आरोना लोगोफोर बावहाय जोंहा जाहैबाय ओंख्रिया साम' लादायजों थालिर फस्लाजों एसे बरिया एवनानै जानोसै आरोना गोबावजों बोसोरावसो खनसे मोनजायो जाहैबाय लादायखौबो साम' लादायखौबो एसे हालदै होबावनोसै आरोना लोगोफोर गोमो जानायनि एसे हालदै होबावनोसै नै लोगोफोर हालदै पेकेटआ नै पेकेटसोलै माथो खालामनो उफाय गैया एसे होनोसै होबाय आरोना लोगोफोर हालदैखौ दायो दसे खोबहाबनानै दोनफिनसै जाहाथे हालदैया मोनामैनि लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था स्किप खालामनाङा आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक शेयार फल' एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबावथार आरोना लोगोफोर नायलांबाय थादो दसे
लोगोफोर हालदै होनानै खोबहाबदोंमोन दायो नायफिननोसै नायनानै एसे एरनोसै आरोना खामथाबबायसो नामाथाय एसे एरनोसै एबारसो कालारफुल जाबाय दा नै लोगोफोर कालारफुलनो एसे बुजायानो नै मानसिफ्राबो जों एसे बुजा दं जाहैबाय नालाय ओंखायनो एसे बुजा एवबाय आरोना जानायाथ' आं बिराद जानो हायो लादायखौ आरोना लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर बेवहाय जोङो दायो दै एसे होनोसै दैयाथ' गावनि दैया रानजोब्बाय आरोना थालिर फस्लानिफ्राय दै बिराद गदोंमोन बियो रानजोब्बाय गिबियावथ' आङो लादायखौहाय एवख्रेमग्रोखादों थावजों मानोना लादाया एसे रिम मोनो नालाय बेखौ एवख्रेमग्रोदों ओमफ्राय बिनि उनावसो थालिर फस्लाखौ होदों थालिर फस्ला होखांनानै बिदिनो हालदै संख्रि होजोबनानै एसे खोबहाबबाय दायो नै थालिर फस्लानि दैयाबो रानबाय नालाय दै एसे होनोसै जाहाथे लादायाबो मोनहैनायनि थालिर फस्लायाबो मोननायनि आरोना लोगोफोर दै होनोसै बे जगाव दै लाबोनानै दोनफैखादों दै एसे होनोसै आरोना लोगोफोर बारा बुरजाबो होआ दैखौहाय एसेल' होगोन जासिगोनबो लोगोफोर दैया दै होखांबाय दाथ' नै दैया होबाय ना एसे होबावनांगोन एसे होबावनोसै एसे होबावबाय नै दायो बेखौ दसे खोबहाबनानै दोनबावनोसै आरोना लोगोफोर खोबहाबनानै बे दैखौ रानहोजोबखांबानो जोङो साखिनायनो हाबाय संख्रि नांदोंना नाङाखै बेखौहाय लोगोफोर दायो खोबहाबनानै दोनसै आङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामलांनो दाबाव आरो फल'बो खालाम लोगोफोर खोबहाबबाय दसे लोगोफोर दै होनानै खोबहाबनानै दोनदोंमोन दायो नायफिनसैलाय आरोना दैया रानदोंना रानाखै एसे एरनोसै रानबायानो आरोना लोगोफोर दैया नै बेखौ बरिया फोरानजोबगोन आरोना एकदमबारे हालदैया नांदोंना नाङाखै जाखो नांबायलै हालदैया नांबाय बरिया जासिगोन बेखौ दसे फोरानबावखांनायनि उनाव साखिनोसै आरोना लोगोफोर संख्रि नांदोंना नाङाखै संख्रि नांबायबा जाबाय ओमफ्राय हायसै आरोना खोबहाबबावनोसै दसे लोगोफोर जोंनि ओंखाम संग्रानि बेकग्राउन्डआ बेबायदि गोजा आरोना नै बेवहाय जोंना थुसि थुसा दोनलाजोब्बाय नै हालदै जग साफा नै बाव दुन्दिया दं नै थाव गोथां बथलाथ' एभेलेबेल बाव सोदलाजोब्बाय आरोना नै सारायफोरा ओरैनो दोनलाबायो बेवहाय ना सोमनानै दोननाय दंबावो नास्राय लफायहैनायमोन आरोना लोगोफोर बियो ओमफ्राय बेनिफ्राय नै कुकार दं कुकारखौ जों बाहायथ'ला नै बेवहायथ' जोंना ओंखाम दं जाहैबाय नै ओंखाम दं बेवहाय ओरैबायदि आरोना थुम्बु गिदिर बैयाव जोंना दैखर खल मेचिन दंजोबो जाहैबाय ओमफ्राय नै बेवहाय जोंना मैगं थाइगं दोनग्रा नै बाव आलु दं टमेट' दं स्कुवास थाइसे दं नैबावबो स्कुवास दं आलु दं नै बेबायदि आरोना ओमफ्राय बानलु सामब्राम गुफुर आरो नैबे बस्थायाव जोंहा खुमब्रा थाइसे दङ नै नायदो सिङावहाय नै खुमब्राया गिदिरथारलै लोगोफोर जानायानो जायासै माथो हांसोजोंसो जानांगोन बेखौ बरियानो नै बेबायदि ओमफ्राय नै साइडआव सानै दङ मबाइल नायनायाव बेस्थ' बिसोरो नै बेवहायनो जायो बे जोंनि ओंखाम जाग्रा जायगा आरोना बिनि उनाव नै जों दिन्थिनोसै बेवहाय जोंनि टयलेट दङ हासुग्रा खिग्रा बेबायदि जाहैबाय नै बेवहाय दाउला खासि मासे दङ बेखौ मालाबा देथारखोमानानै जागोन जोङो ओंखाम खालाय दोनग्रा गोजा नै ओरैबायदि आरोना बेकग्राउन्डआ नायनानै ला मोजाङै बैयावनो थाजोबो आरोना जों बाव गंसे बै सिङाव मोनसे बिथाङा गान नायनायाव बेस्थ' जा फाग्ला बे मानसिया एसे साइसनि लिम डाउनलड खालामगासिनो दङ वेबसाइटआवहाय फाग्लासो लोगोफोर नायफिननोसै दैया रानबाय खोमालै रानबावनांगौसो माथो एसे रानबावनांगौसोलै एसे ना लोगोफोर हालदै नाङासै नामाब्रा नै लादाया माबायदि नुदों लोगोफोर बरिया जाहांबायना याम्मि ओइ नायफैद' हालदैया नांबावगोन नामा एसे मोजाङै नायलाय थौ सेरनानै जाबायलै ना दे लाइटआ मोजां हो दासो साइज नुदों दा नै लाइट गैयैखाय मोजां नुवाखैमोन साखिनाय जासिगोन आरोना लोगोफोर होखांबाय रा साखिनायनि हरलालाय साखिनायनि बिदैया संख्रि नाङाखै संख्रि नाङाखै लोगोफोर संख्रि एसे होबावनांगोन माथो गोदैसो जाबाय गोदैसो जाखायोनो हालदै फस्लालाय संख्रि होबावनोसै आरोना लोगोफोर संख्रि होबावबाय नै एसे आवलायबाय
साखिफिनसै आरोना नांदोंना नाङाखै जाबायानो लोगोफोर एसे होबावनोसै बाब्बायलै जाबाय लोगोफोर खांजासिगोन मानसियाबो बुरजाना जोङो बेजोंनो ओंख्रि गैया बेजोंनो एसे लगायनानै जानांसिगोन बिगाबजोंहाय ना बाथोन माने होनलायना सावसै सावनो नालाय गोसोआव साखिनोसै बरिया पारफेक्ट जाबाय दायो जोङो दुन्दिया होनोसै नै दुन्दिया एसे दङ खुरै लाबोलाय खुरैयाव साखिनि बेयाव साखिगोन दुन्दिया होनोसै नै लोगोफोर होबाय ओमफ्राय मा जानांगौ मा जानो बेजों जाबायरा बिगाबजोंहाय नैबाव एसे हरसै आरोना लोगोफोर बेखौ साखिनानै दिन्थिनायसै जाबाय लोगोफोरखौ खोख्लोमसै दाबो आं जानायनानै दिन्थिग्रोनि मोनसे नायदोनो लोगोफोर बे साम' लादायखौ जानायसै बरिया जाबाय आरोना लोगोफोर पारफेक्ट टेस्टि जाबाय बेनोसै आरोना लोगोफोर भिडिअआ जोब्बाय माथो होनबावनो बाहाखायनायखौ दिन्थिबावगोन जोङो जोंना बाहाखायनानै दोनजोबनांगौ फाग्लासो नङाबा गोमालाजोबो बरिया डाइरेक्ट पारफेक्ट हायखायो खुनु टेनसन लानो नाङा एक्सपिरियेन्स दं बेहा हायनायनि नै खयजन दं सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ नय 10टा 10 जन दं आरोना जों लोगोफोर हायजोबसै बेवहाय फिलाप खालामजोबसै नै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेयावनोसै हायजोब्बाय नै गोजोन्थों भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो फेसबुक पेजखौ फल' खालामदो आरो शेयार खालामनो दाबाव नै हायग्राखौ लास्टआव नायनानै लादो एसे